बैसागो बोथोरखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे आफा इसोर आं गसाया जोंनि बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौ गोहो बोलो खौसेथिखौ गोहो बोलो हरो जिहेतु जों नुबाय जोंनि बर' समाजाव गावस्रालायनाय गावजों गाव एना एनि राजखान्थिनि जुजिलायनायखौ जों नुनो मोनो फिन गोदो गोदायनि बायदिनो जाहाथे जयै जोंनि बर'फोरा खौसे जायो सोलोंथाइखौ आगबाराय राजखान्थियाव जयैनो जाहाथे थाङो राजखान्थियाव जाहाथे डेभेलप जायो आरो जिहेतु जों बैसागु फोरबोआ जोङो मिथियो जों बर'फोरा जिहेतु आबादजों जोङो आबाद मावना जाग्रा हारि गोदो गोदायनिफ्राय जिहेतु आबाद मावनानै आबै आबौमोन आजौ जों बोथोरनि माने समनिफ्रायनो आबादजों जोंनि खुंजानाय जिथु बोथोर जिहेतु जों बैसागु बोथोर मिथिबा जों बैसागु बोथोर ओरैबायदि जों बर' माहारिनि मोनसे गिदिर मोनसे फोरबो बे फोरबोआ जाहैबाय जोंनि जिहेतु माहारि फोरबो बे माहारि फोरबोआव जों जिहेतु नुबाय जे जोंनि दंफां लाइफां बिलाइ गोरलैफोरा जेरै गोथां मोनसे महर लायो थिग बिदिनो जोंनि मिजिं जोंनि हास्थायनाया खौसेथि जाहाथे जोंनि बर' माहारिफोरा खौसेनो आवगायलाङो आरो गासै जोंनि बर' माहारिखौ लानानै बुहुमाव जाहाथे जोंनि बर' माहारिया बुहुमाव जौगासार जानो हायो आरो बेखौ मिजिं थिनानै आङो मा होनदों लाइमोनफोरा जाहाथे बैसागु बोथोराव जिहेतु रंजा बाजायै मोजाङै हेगारहरनांगौ जिहेतु जोंनि बर' माहारिया जितु दामजु आगजुखौ लानानै जों मोसानांगौ जाहाथे फेग्रा मुवा बेसादफोरखौ लाया आरो नोजोर बोनांगौ जे जोंनि जितु जोंनि लाइमोनफोरा गावबा गावनि जिथुनिखि मोनसे थांखि थायो फ्रायबा जोंनि लाइमोनफोरा फरायसा सोरबा बायदिया मास्टार डिग्रि लानानै इउनिभार्सिटियाव दङ सोरबा बायदिया डिग्रियाव फरायगासिनो सोरबा बायदिया हाई सेकेन्डारियाव फरायगासिनो सोरबा बायदिया मेट्रिक आनजाद होखांबाय दासो आरो सोरबा बायदिया 9, 10 बिदिनो गुबुन गुबुन फरायसालियाव फरायगासिनो दङ बिथांमोना जाहाथे बेखौ आब्रुथिनि गेजेरजों बैसागु बोथोरखौ मोजाङै बारग'यै जाहाथे नांलाय खमलाय जाया गामियाव जाहाथे जोंनि अनलायलायै गिदिर गोलावफोरखौ जाहाथे सनमान होयो बेखौनो आं आसा फालियो गाहाम हामलायबाय आरो लोगोसे नोंथांमोननि निउस पर्टेल चेनेलखौ आं बरायबाय दिनै सानजेर नोगोर बैसागु फोरबो आफादनि बरायनाय जितु हाबाफारि जोंनि बिबारि गामियाव दिनै लाहार फाहार बा खुंनाय जादों जिहेतु दिनै फुंनिफ्रायनो जोंहा मोसौ थुखैनाय गिबि हाबाफारिनिफ्राय लानानै फिरफिला बिरहोनाय माहारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो लोगोसे जोंनि बैसागु आफादनि जितु फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो लोगोसे 136 डक्टर भीमराव आम्बेडकारनि जोनोम सानखौ फालिनाय जादों आरो बे फालिनाय हाबाफारियावनो जोंनि BKWSनि CM गिबि बिबार बावजेननाय हाबाफारियाव जोंहा मिनिस्टार बसुमतारी सारा दिनै बाहागो लायो आरो जोंनि बैसागुनि जितु फिरफिला बिरहोनाय जोंनि मानिजाथाव मानगोनां जोंनि सानजेर बैसागु आफादनि आफादगिरि लोगोसे दैदेनगिरि आरो जोंनि माहारि आफादनि जेरै एबसु बड' साहित्य सभा आबोब थिग बिदिनो खौसेथि बर' सुबुं आफाद हारिमु आफाद आरो धोरोम आफादनि फिरफिला बिरहोनाय जादों आरो बे फिरफिला बिरहोनाय जोबनाय लोगो लोगो जोंनि गेवलां मेल दसे जाना थांदों आरो गेवलां मेलाव जोंहा आलासि बायदि जोंहा डक्टर रनु गय बिथां सिमेन्ट साफरि फरायसालिमानि एस'सियेट प्रफेसार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बुंथिगिरि हिसाबै जों मोननो हादों जों खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनि मानगोनां मनरन्जन बसुमतारी सारखौ आरो जोंहा अरुणाचलनिफ्रायबो नेनाकादु बिथां अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि बिथाङाबो जोंनाव नुजाथि फैनो हादों आरो गासै माहारि आफादजों लानानै रायजो राजा दिनै गाजा गोमजायै बैसागु बरायनाय हाबाफारियाव मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासैबो हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो दिनै बे हाबाफारियाव मोनसे बेथिक्रम दृश्य बे जाबाय 101 मैगं बे खांनायखौ जों दिनै जों गासै रायजो जानाय जादों आरोखि दा बेसेबांसै गोजोन्थों।